लोगोफोर जोङो दा टावां जार्नियाव ओंखारलांबाय दायो जोङो गारियाव दं दे जोंजों लोगोसे बे दङ ओमफ्राय बिथिंहाय ड्राइभार सानै दङ बिसोरबो बे जायगानिनो जों जाहैबाय ओमफ्राय जों सानै ओमफ्राय जों दा गोजान लामा हान्थिलांसिगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था भिडिअआथ' मोजां जाखागोन नोंथांमोननि थाखाय जोबजासे नाय जोङो दायो जों गामिनिफ्राय ओंखारबोबाय दे जों दा मेन रड मोनसिगोन दा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै भिडिअआ जोबोद मोजां जाखागोन जों थांना दा मोनालांसिगोन आरोना ओमफ्राय होनब्लाबो जोङो ओंखारबोबाय दा जों मोनालाङोबा जों गाबोन फुंनिफ्रायसो मोजां नायनो हासिगोन जों नोंथांमोना नायलांबानो जा भिडिअखौ मोजाङै मर्निं लोगोफोर जोङो दायो बमदिला मोनफैबाय दे एकदमबारे खोमसि सोरांस्लाबाखैनो मोजाङै ओमफ्राय जोङो दा ओंखारनो आरो जारनि लाफिनबाय दहाय 2टा बाजियाव मोनफैदों जोङो एकदमबारे मेगन सेगन आलौजोबना उन्दुनानै थाबाय दसे 2 घन्टा उन्दुबाय नै दा आरो थांफिननो नागिरफिनबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था मोजां मोनगोन भिडिअखौ नै आरो जों थांबावनो गोनां बहुद गोजान लामा दंबावो मथा मथि 170फ्रानो दंबावो आरो गोजानानो दंबावो दा जोङो थांनो लाबाय नोंथांमोना नायबाय दा भिडिअखौ एकदमबारे मेगन सेगन आलौजोबबाय दे गारि गाखो हर सान गारि खारबाय थानाय जादों दा बमदिला बारबोबाय थांनो बारा गोजान मोनबाय आरोना ओमफ्राय जोङो दा बबेबा पार्कखिनियाव दंफैयो मा जायगा बेखौ मिथिया सान ओंखारा नुदोंना नोंथांमोना गोजा बिराद मोजां नुयो खुवाफ्रा लोगोफोर अरुणाचल हायेननि जायगाफोरखौ बेसे मोजां जोंनिफ्रा कमफि भिडिअ खालायगासिनो दं दा नोंथांमोननि थाखाय मान गुसुआव लाजाखाया गुसुफ्राथ' एकदमबारे नोंथांमोना भिडिअखौ नायनो गारनाङा दे आं इमान खस्थ' भिडिअ खालामबाय थादों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना आरो स्किप खालाम थाङो एकदम भिडिअफोरखौ मोजां नायजोब शेयार खालामना हो साबस्क्राइब खालाम लाइक खालामना हो एकदमबारे माथो जाथो बरलायबोजोबलायबाय आंना एकदमबारे थान्दाजोंनो स' लोगोफोर जोङो दा दिरां मोनफैबाय दिरां टाउन जों बिनिफ्राय आरो बारा गोजान गैला आरोना टावां साफार खालामनाया मोनफैथारसिगोन नोंथांमोना भिडिअआव नांथाबनानै थाबाय था मोजां भिडिअ नुबाय थागोन मोजां नुबाय थागोन मार्कुस लोगो सासे दं मिथिबाय मार्स टेबोल जिरायनानै दं मानसिया मार्सि राति मजा লাগে না আমি এটা গৈছিলাম যে কত आं दै दासो दहायनिफ्राय फैनानै दासो ब्रास फुनो बाहार नाय बेसे मोजां मा जायगा मिथिया नामखौ